Nang liya. Ini kota hai nang. Lain कैसे सी लाइन कैसा लाइन कैसे सी bisa कैसे sudah bisa patlah kan apa buridan kamu sudah di buridan kamu sudah di Ya aku setelah itu boleh ya latih lagi empat lawin mbak bisa patah nih bisa patah nih Betul ini lalu saya. mau hijack deh. Dia berapa nih? Dia berapa nih? Hebat na. Sama bola kuman. Dia berapa nih? Tahu kulit. Tiba-tiba kau jaga kau kisah apa buta. Enggak. Ada. Saya mau mana mana. Aku masih bukan. Himalaya, bamus mati coy deh. स्पोर्टिंग क्लब ने बिसिंग ते कायसा सले केंद्र मस्त लेखा उफ्लायमानि कारण हाय कायसा उद्देश्य दङ थाना 21 तारिखआव सिने परफेसा भोग
বিশ্বজিৎ দেব বর্মা ফায়ারম্যান খরচা থাকা তাম বাকি থিকা আবাবো সাইমান হচ্ছে যে সুরক্ষা মঞ্চ তাই যে কনভেনশন আন্দোলন ক্লাইयै খরচা বনি লাংমা কমাই ফিয়াবা जों नगो आनि बयस प्राय ताबो 56 বছর ফিয়া आनि जीवन आं नुगिया खोजे अबहायके खरकसा बखनो बा अबहायके माने जे सै बुतै वाक बुतै पन बुतै खबुय मुथा माने आं थावखि तानि नजर फैयाखो आवानि बागै जों किने स्पोर्टिं क्लाबनि बिसिंति कायसा जों केन मास पाइका ओ मार्च टाइम माने कारण हाय जे दोषी ओ दोषी रंना तारातारि रमै ब्रह्म शास्ति होनो उंथों ताइ सुरक्षा मंच बा भेजु कन्वेंशन तार लिडार्स दाजि दाजि रमै शास्ति होनो उंथों जुक्त शास्ति मानो उंथों जों आबो स्पोर्टिं क्लाबनि बिसिंति नायो आं ताइ बिसि कल सालिया आसन उंथों जतरो हामबाय खुलुमका जों जतनो साइमानो दिनैनि ओ हिमबतक तामनि बागै हिमजाखा ओ खादुमा तामनि बागै खुनुजाखा थांनाय 21 नभेम्बर पानिसागरनि कायसा नेशनल हाईवे नि खायो दिनै खाचुकसा बिश्वजित देबबर्मा फायारमैन बनि सामुं पायै सालनिनि बागै लेंलामानि जरानावै बनगो किफिलमानि जरावो आरो जागावो जों साइमांखा ताइ यूट्यूब एबा ससियेल मीडिया रावबो जों स्राय स्राय नुखा सालदक सालचा रमै आंदोलन हायाखै बा मुभमेंट खाइ तंनाय रक नागरिक सुरक्षा मंच ताइ मिजु कन्वेंशन जॉइंट एक्शन कमिटी रक लाहार कतर कासुथानि दिनै खाचुकसा बिश्वजित देबबर्मानो तामो नुगुइ बनि मोखां बनि फेस काटिं नुगुइ दे हायाखै बा बनो ओ सेबनो याकारिया नि दे बनोबा कासुयै अमहायके बुखा अब बेलायनो वानामा सोंसा सेलेंमा सोंसा ताइकिरिमा सोंसा तिनी चिनि लगे उचेराय बसा बसा हिमनाय रक जतनो सिबायखा बरकनो फुनुगे हनपानो बरक नुखा ससियेल मीडिया रक आनि चेराय पर्यन्तनो साका अबा हायके बुमाने अबले बेलायनो चाया नै 7-8 इयार नि चेराय रक पर्यन्तनो साइबांखा आमनि बागै जों तैदो स्पोर्टिं क्लब तंगिमान लाइलिया नासलि लाइसुखा ताइ बिश्वजित देबबर्मा थैथांगा बिश्वजित देबबर्मानि फालानो हामरि सानलायै जों दिनै वान सुगिमाया बरक जों बाय बाक्सा गदाल फैगा दिनै ओ हाति जे लक्सा दिनै बरक बां हातिनि ओंखाय आं नागरिक सुरक्षा मंच ताइ मिजु कन्वेंशननि बरनो पाइना मुचो आं बरनो सिंनाबो मुचो जों साइमानो जों जेफुरो चिबुरक बोथारलायो चिबु बोथार माने उलो चिबु किसा लरिया हम थांकेसि जों चिबुनो ताइ बुलाइलिया जतनो हुनलायो गान्दा किनि तंनाय रक ताबुसदि बुआरक करायनो बुआरक कराय नांगन होननाय फिया ओ बिश्वजित देबबर्मानो बुमानि जरावो अमहायके माया खुनुंनाय खरकसाफानो करै बुकु सिद्रा सावै ताइ बुसि बनो हेलमेट खुलगै बडि रक नै दागेलाय अबनो अब चिनि ओ फास्टिनि लाइबुमावो बेलायनो सिनेमा सोंसा कायसा ए पातिमुं पातिखा अमहाय मांकलि जों ताइ नंनानि बुमुसुनिया जों अबनो नबो नासलेव जों सौ सेजाव अबनि बागै स्पोर्टिं क्लब चिनि ओ त्रिपुरा हास्ते हापांनो कबक मुंनारगो भिडियो क्लिप अरो जागावो गोबांमा इनभेस्टिगेशन खालायै कालप्रिट रकनो एरेस्ट खायमानि जों आगेनि पातिमुं रगो नुखा फिया ताबुकनि ओ पातिमुं खाय बेलायनो सराय बरकनो जाल केसें बानो नाय जाल कबुं नायया बरंनो रमनानि बागै जाल केसें बानो रमै मानबायो ओ भिडियो क्लिप कायसानो बरंनि बागै एनाफ ओंके ताबुक सुख जरातै तामुनि बागैले बरक रमजागियाव दंखा बरकनो जेसा खायफानो रमै आलङै सितंना नंथुन ताइ उपयुक्त शास्ति बरंनो रना नंथुन अबचिनि कबकमुं अबचिनि दाबी स्टेट गभर्नमेन्टनि थानि ताइ बनि नुखुंनो जे
गभर्नमेन्ट नि जे रुल्स दाइन हार्नेस आबोनो दाप्ति दाप्ति बरकनो मानिरि नानै अंथुन ताई बरकनि नुखुंनि जत दायित्व स्टेट गभर्नमेन्ट नानै अंथुन ताई मिजु कन्वेंशन ताई नागरिक सुरक्षा मंच न बेन खायै बरकनि लिडार्स रकनो हालांगो सितकनानै अंथुन ओ कबकमुं ताई ओ दाबिनो जों स्टेट गभर्नमेन्ट नि नारगो ताई त्रिपुरा हास्तेनि टंक संतंनाय खाजानि तिपरासा ताई गुबुन बसंनि लोकरंनि थाने जों अबनो कयनाय जों टंक चांना हामजागो जों सराय बरक जों टंक सं बरक तिनी स्पोर्टिंग क्लब संबो तुइदुनि स्पोर्टिंग क्लब संबो चिनी बैसोजी देवर मानो तयै अमाय खायै रियली खायका जस्टिस सानो बरक तिनी से जरा कोनो जस्टिस में कोनो अबनो बागै तिनी बैसोजी देवर मानो अमाय खायै साक बायथां ताई हामजागमानि बा खादुमानि फुनुका बैसोजी देवर मानो हामजागमानि फुनुका आर जे बनो हामे खायने बनो खादुमानि फुनुका हायनो बागै जों कैंडल रैली खायका चिनी स्पोर्टिंग क्लब सं इको जे चिनी रैली खाय माने यागोलो अमाय के फायका अमाय के रैली खायका रैली नि बिसिं तयै चलै दङो साक बायथां बर हामजागमानि फुनुंमानि गनै चिनी अमाहाय बरजला